एलके प्रडाक्ट्सनि टिप चेनेलसिम फिन गासैखौबो बरायफिनबाय। दिनै नोंथांमोननि सेराव लानानै फैदों आं मोनसे लाइभ भिडिअ। बे लाइभ भिडिअ नोंथांमोना नुनो मोनगोन शेयार मार्केटाव फैसा इनभेस्टमेन्ट खालामनानै दसे समनि उनावनो माबायदि फैसा मुलाम्फा खालामनो हायो। नोंथांमोना लाइभ नुनो मोनगोन, आं लाइभ देखायगोन नोंथांमोननो आपस्टक्स एप्लिकेशननि गेजेरजों शेयार मार्केटाव फैसा इनभेस्टमेन्ट खालामनानै एबा कम्पानिसनि मोननै मोनथामसो शेयार बायनानै बे शेयारखौ फिन दसे समनि उनावनो फानफिननानै बोरै मुलाम्फा आरजिनो हायो। दिनै नोंथांमोना लाइभ भिडिअ नुनो मोनगोन। बे भिडिअखौ दिन्थिनायनि सिगाङावनो नोंथांमोननो आङो देखायनो नायदों आपस्टक्स एप्लिकेशनाव बोरै फान्ड्स एड खालामो। गिबियाव नोंथांमोना बेखौ रोंग्रोनांगोन। स' आपस्टक्स एप्लिकेशनाव बोरै फान्ड्स एड खालामो बेखौ गिबियावनो दिन्थिना लाग्रोनि। बेनि उनाव नोंथांमोना लाइभ नुनो मोनगोन कम्पानिसाव शेयार मार्केटनि कम्पानिसफोराव फान्ड्स इनभेस्टमेन्ट खालामनानै बोरै मुलाम्फा आरजिनो हायो। नोंथांमोना मिथिखायो जानांगौ शेयार मार्केटाव फैसा इनभेस्टमेन्ट खालामनो थाखाय नोंथांनो मोनसे एप्लिकेशन नांगोन। जायखिजाया एप्लिकेशन नोंथाङा बाहायनो हागोन। आं बाहायो आपस्टक्स होननाय एप्लिकेशन। नोंथाङाबो जुदि आपस्टक्स एप्लिकेशननि गेजेरजों शेयार मार्केटाव फैसा इनभेस्टमेन्ट खालामनो गोसो दङब्ला नैबे भिडिअनि डिसक्रिपशन बक्सआव बे आपस्टक्स एप्लिकेशननि डाउनलडिं लिंकखौ होनाय दङ। नोंथाङाबो बे लिंकआव थुनानै बे एप्लिकेशनखौ डाउनलड खालामना लानो हागोन। थ' जों बिदिब्ला आपस्टक्स एप्लिकेशनाव बोरै फान्ड एड खालामो बेखौ नायनोसै। दानिया जोङो आपस्टक्स एप्लिकेशनखौ अपेन खालामबाय। दाना नायनोसै जोङो मा नुनो मोनो। अपेन थुनाय लोगो लोगो नोंथाङा नैबायदि नुनो मोनगोन। सिंथाराव मोनसे लिस्ट नुगोन नोंथाङा वाट्स लिस्ट, अर्डार्स, पर्टफलिअ, फान्ड्स आरो इनभेस्टमेन्ट होननाय। स' जोङो फान्ड्सआव थुनांगोन। फान्ड्सआव थुबाय जों दा। फान्ड्सआव थुनाय लोगो लोगो नोंथाङा माखासे माबा माबि अपसन नुगोन। सिङाव नायनो गोनां दं उइथड्र आरो एड फान्ड्स होननायाव। बे मोननै अपसनखौ जों नायगोन। उइथड्र माने नोंथाङा नैबे आपस्टक्सनिफ्राय नोंथांनि बेंक एकाउन्टआव लांफिननाय आरो एड फान्ड्सआ जाबाय बेंक एकाउन्टनिफ्राय नैबे आपस्टक्सआव फैसा एड खालामनाय। नोंथांनि सोखाना दोननाय बेंक एकाउन्टनिफ्राय एड फान्ड्स खालामनांगोन। जों एड फान्ड्सआव थुबाय। एड फान्ड्सआव थुनाय लोगो लोगो नोंथाङा नैबेयाव बेसेबां एमाउन्ट एड खालामगोन एबा ट्रेन्सफार खालामगोन बेनि बिबांखौ नैबेयाव लिरनांगोन। आङो 600 रां एड खालामनि एबा ट्रेन्सफार खालामनि, ओंखायनो आं 600 लिरबाय। दा नोंथांनि बे 600 राङा नोंथांनि आपस्टक्स एकाउन्ट खुलिनाय समाव जा बेंकखौ होदोंमोन एबा सोदोंमोन बे बेंक एकाउन्टनिफ्राय बे नैबे आपस्टक्स एप्लिकेशनाव ट्रेन्सफार जागोन। दानिया नोंथाङा सिङाव सेलेक्ट खालामनांगोन पेमेन्ट मेथड। नोंथाङा माजों पेमेन्ट खालामगोन एबा माजों ट्रेन्सफार खालामगोन। स्मार्ट ट्रेन्सफार, नेट बेंकिं, इउपिआइ एबा गुगोल पे, फनपे जायखिजाया। आंनियाव इउपिआइ दं बा नेट बेंकिं जायखिजाया दं। आङो जायखिजाया इउपिआइजों फान्ड्स एड खालामना नोंथांमोननो देखायनि। दा इउपिआइआव थुबाय लोगो लोगो सिङाव इउपिआइ आइडिखौ सोनांगोन नैबेयाव। नैबे लांदां जायगा नुदों नोंथांमोना। आं बेयाव आंनि इउपिआइ आइडिखौ सोबाय। इउपिआइ आइडिखौ सोनानै आङो कन्टिनिउ खालामनांगोन। कन्टिनिउ खालामनाय लोगो लोगो नैबे आपस्टकआ नोंथांखौ बेंकनि मोनसे स्पेसिफिक एप्लिकेशनाव नोंखौ रिडाइरेक्ट खालामगोन। इउक' एम बेंकिं, एसबिआइ एनिवेयर, इउन' बायदि बायदि एप्लिकेशनाव नोंखौ रिडाइरेक्ट खालामगोन जुदि नोंथाङा इउपिआइनि गेजेरजों फैसा एड खालामोब्ला। दानिया नोंथांमोना नायदो आंनि बेलेन्सआ एड जाबाय। आगोलाव दंमोन 14.13 रां, दा जाबाय 614.13 रां। दाना आंनि बेलेन्सआ एड जाबाय आपस्टक्सआव। आं दानिया जायखिजाया कम्पेनिनि शेयार्स बायनो हासिगोन एबा फैसा इनभेस्टमेन्ट खालामनो हासिगोन। नोंथाङा नैबे हिस्ट्रिखौबो नायजागोन आंनि बेलेन्स एड खालामनाय हिस्ट्रिखौ। नैबे 28 जुन 2011 9:10 साक्सेस जाबाय डिप'जिटआ। सायाव डिप'जिट नुदों 600 रां आङो साक्सेसफुलि एड खालामबाय। दानिया नोंथाङा बेलेन्स एड खालामनायनि उनाव शेयार मार्केटाव जायखिजाया कम्पानिसनि शेयार बायनानै नोंथाङा इनभेस्टमेन्ट खालामनो हासिगोन। नोंथाङा आपस्टक्सनि गेजेरजों शेयार मार्केटाव फैसा इनभेस्टमेन्ट खालामनो थाखाय आपस्टक्स एप्लिकेशन खुलिनाय लोगो लोगो नैबे वाट्स लिस्टआव थुनांगोन। वाट्स लिस्टआव थुनानै नोंथाङा गोजौआव दाजाब नुदोंना, बै दाजाबाव थुनानै नोंथाङा सार्च खालामनांगोन नोंथाङा बबे कम्पानिसाव फैसा इनभेस्टमेन्ट खालामगोन। दाना आं नोंथांमोननो मोनसे फिसा कम्पानियाव शेयार बायनानै फैसा इनभेस्टमेन्ट खालामनो देखायनो नागिरदों। बे जाबाय स्किपार लिमिटेड होननाय मोनसे कम्पेनि, फिसा कम्पेनि बियो। बे आं फैसा इनभेस्टमेन्ट खालामनो देखायनो नागिरदों। बेखौ आं सार्च खालामबाय, एड खालामबाय। दानिया नोंथाङा बेक बटनखौ थुनानै वाट्स लिस्टआव नायफिनदो। वाट्स लिस्टआव नोंथाङा गोजौथाराव नुदों स्किपारा फैनानै थाफैबाय। दाना नोंथाङा बे स्किपाराव थुनानै जोङो बे कम्पानिसनि शेयार बायनो हासिगोन। जों दाना स्किपाराव थुबाय। स्किपाराव थुनाय लोगो लोगो नैबायदि नुजागोन। नायनोसै मोननै मोनथाम मोनद'सो शेयार बायनानै ओमफ्राय दसे सम थानानै जोङो बे शेयारखौ फानफिनगोन। नायनोसै लाब जायोना लस जायो। नोंथांमोना लाइभ नुबाय थागोन। आङो गिबियाव बायग्रोगोन, बेनि उनाव बेखौ दसे सम थाना फानगोन। नोंथांमोना नुनो मोनगोन लाब जायोना लस जायो। जों दा बायआव थुना होबानो बायनाय जागोन, नाथाय मोननैसो खामानि थागोन। दा बे कम्पानिनि मोनसे शेयारनि बेसेना 99.30 रां। जों दाना मोनसे शेयाराव बेसेबां बिबांनि फैसा होनानै जों शेयार बायनांगोन। जों दाना बायआव थुनानै बाय खालामनोसै। जों दा बायआव थुबाय।
बाय अपसनाव थुनाय लोगो लोगो नोंथाङा माखासे अपसन नुगोन बेनि कारेन्ट प्राइसा गोजौ जालाय गाहाय जालाय जाबाय थायो दानि कारेन्ट प्राइसा जाबाय 92.00 दा नोंथाङा बेखौ फिलआप खालामनांगोन प्रडाक्ट नुदों नोंथाङा प्रडाक्टखौ डिलिभारि होनांगोन क्वान्टिटिखौ नोंथाङा जेसेबां शेयार बायगोन बेनि अनजिमाखौ होनांगन मोनसे शेयार मोननै शेयार मोनद' मोनबा जेखि जाया जेसेबां शेयार नोंथाङा बायनो लुगैयो बेनि उनाव नोंथाङा नुदों टाइप प्रडाक्ट टाइप अर्डार टाइप बे अर्डार टाइपखौ नोंथाङा मार्केटावनो हो थारमाने मार्केट प्राइसआव बायनाय जागोन बेलेग बेलेग अपसनावबो होनाय नाथाय बेनि सोमोन्दै उइनाव बुजायगोन उननि अपसनफोरखौ जेबो खालामनो गोनां गैया जास्ट नोंथाङा रिभिउ थुनानै हो रिभिउ थुनायनि उनाव नोंथाङा नैबायदि नुगोन कनफार्मेशननि थाखाय बाय थुना होबानो जाबाय बाय थुना होनाय लोगो लोगो बाय जागोन बियो दानिया मोनद' शेयार बायनाय जाबाय नोंथाङा बे बायनाय जानायखौ बोरै मिथिगोन नैबेयाव नोंथाङा सिङाव लिस्ट नुदों वाच लिस्ट अर्डार्स पर्टफलिअ फान्ड्स आरो इनभेस्टमेन्ट होनाय स' नोंथाङा अर्डाराव थुनानैबो नुगोन आरो पर्टफलिअ थुनानैबो नुगोन अर्डार्सआव थुनानै नायबाबो नुगोन नोंथाङा क्ल'स्डआव नैबे अर्डार्सआव थुनानै नायबाबो नुगोन नैया नैबायदि बेबायदि नुगोन नोंथाङा अल एबा बै क्ल'स्डआवबो नुगोन नोंथाङा नैबे क्ल'स्डआव नङाबा नोंथाङा पर्टफलिअ थुनानैबो पर्टफलिअनि मोनसे अपसन पजिसनाव थुनानैबो नोंथाङा नायनो हागोन दानिया आं पर्टफलिअ थुबाय पर्टफलिअ थुनानै आङो पर्टफलिअनि बै मोननै अपसन नुदों नोंथाङा पजिशन्स आरो हल्डिंस होनाय आं पजिशनाव थुनानै होबाय दाना जों नायबाय थानो हासिगोन लाब जादों ना लस जादों आं नोंथांमोना 9:26 टाइमा दा आङो लसआव दोङो 5 मिनिट जाबाय 5 मिनिटाव आंहा लसआनो दङ 3.2 होबाय 0.6 राङा लसआव दङ आङो प्रफिट जानो बारा सम गैया प्रफिट जाहैनोबो हागौ आं दा आङो बाहाय लोगो लोगो प्रफिट जानाय लोगो लोगो फाननानै होगोन आङो नोंथांमोना नायबाय था प्रफिट जानो हागौ आङो लसआव थांफिनबाय 1.20 खहा जाफिनबाय 1.80 खहा जाफिनबाय लाफाव थांनाय लोगो लोगो फानगोन आङो बेखौ नेबाय थानोसै बेसेबां जायो बारायलांनोबो हागौ लसआ नाथाय नेबाय था खनसेबाबो बियो गोजौआव फैथारगोन बियो मोनसे फोथायनाय आंनि नैबे 0.0 जाबाय लसआवबो गैला लाफाव गैया लाफाव थांबाय 0.30 लाफाव थांदों दा बर्थमान प्रफिटआव दङ जों नेबावनि प्रफिट जानायनि चान्स दं बियो थाइसे लाब जाबानो फानना होगोन जोङो नैया 1.20 लाफाव थांबाय प्रफिटआव थांबाय आं दा फाननो होनबानो फाननो हायो आं दा लाब मोननानै दोङो 1.80 लाफाव थांबाय प्रफिटआव थांबाय 6 लसआव दंमोन दा प्रफिटआव फैबाय 2.10 प्रफिटआव फैबाय फाननो होनबानो फाननो हायो आं दा बाहाय लाब जाबोनो बानाया दसे नेबावनि आङो 2.40 प्रफिटआव दं आं दा नायबाय थानो हायो नों प्रफिटखौ लाइभ नायबाय थानो हायो नोङो 2.40 प्रफिटआव दं आं दा 3.6 प्रफिटआव दङ आं दा फाननो होनबानो फाननो हायो आं दा बाहाय लब जायो नालाय मानसिया लाब जाबाथाय ओंखाय दसे नेबावनि हयथ' लस जानोबो हानाय आङो खिन्थु नेबाय थानि आङो लाब जानो हानाय बेयाव 3.90 प्रफिटआव दङ 3.30 प्रफिटआव दङ आं दा आं फाननो होनबानो फाननो हादों दा आं फाननानै होदों हायो दा आंहा खुनु लस गैया दा खिन्थु आं बारा 4.20 प्रफिटआव दं आं दा फाननो होनबानो फाननो हादों खिन्थु आंहा बारा लाब मोनगोन खोमा होनना नेबाय थादों खिन्थु बारा लब जानायाव आंहा लसबो जानो हानाय ओंखायनो बारा लब जानाङा फानगारना होनांगौ आरो 5.40 प्रफिटआव दं आंहा दा आं फाननो होनबानो फाननो हादों खिन्थु आं दसे नेबावनि 6 रां लाब जानानै दं आंना दा आरो नेबावनि 10 रांसो लाब जायो नामा 10 रांसो लाब जायोबा फानगोन आङो खिन्थु खमायनोबो हानाय बियो खुनु रिस्कि आरो बियो नोंथाङा बारा लब जायोबाथाय लसबो जानो हानाय आरो लाब बांसिनबो जानो हानाय खिन्थु दा 6 रां लाब दङ आंना 6 रां लाबखौनो आङो फाननानै देखायग्रोन नोंथांनो इयुननि बाथ्राया जिहेतु नैबे इडुकेसनेल पारपसनि थाखायसो बानायदों माबा नङा बेनिखायनो आं दा नै स्कुवेर अफ खालामना होबानो जाबाय स्कुवेर अफ खालामनानै होबाय आङो बेनिफ्राय बेखौ अके खालामना होबानो जाबाय बास आं दा सेल खालामबाय बेखौ थ' बेबायदि आं सेल खालामबाय बेखौ दाना सेल खालामबाय आं बेखौ सेल खालामनाय लोगो लोगो नैबेयाव नायनो हागोन नोंथाङा नै आं सेल खालामबाय सेल होननाय दं नैबे जाबाय आं बायबाय आरो दसे थानानैनो आङो 5 मिनिट बा 10 मिनिटनि गेजेरावनो आङो फानफिनबाय आङो बायदोंमोन बेसेबां मोनसे शेयाराव 91.70 राङाव आङो बायदोंमोन दा आङो लाब मोननानै 92.65 बेसेबां राङाव आङो फानफिनबाय आङो एप्रक्सिमेटलि 6 रां लाब जाबाय दा नोंथाङा बेयावनो बुजि मोनगोन नैया आं मोन 6 क्वान्टिटि बायदोंमोन मोनसे क्वान्टिटियाव माने मोनसे शेयाराव 91.70 राङाव आं बायदोंमोन मोनसे शेयाराव 5 मिनिट आरो 10 मिनिटनि गेजेरावनो आं फानफिनबाय नैया मोन 6 क्वान्टिटिखौबो मोन 6 शेयारखौबो आं फानफिनबाय खिन्थु आङो बायदोंमोन 91.70 राङाव दा आङो 5 मिनिटनि 10 मिनिटनि गेजेरावनो फानफिनबाय 92.65 रां लाफाव दाना नोंथाङा बेलेन्सखौ नायनो हायो आंनि फान्ड्सखौ नायनो हायो फान्ड्सखौ नायफिनदो चेक खालामदो नै दहाय बेसेबां दंमोन 614.13 रां दङमोन आं बे जेब्ला बेलेन्स एड खालामदोंमोन नाथाय आङो बायनायाव बियो 14 रांल' थादोंमोन दाना खिन्थु आं फानफिननायाव 614.13 थाफिनबाय
खिन्थु आङो लस जायाखै जिखिनि लाब जादोंमोन बे लाबनि बाहागोआ गाबोन नैबे एभेलेबल टु ट्रेड नै अपसनाव एड जागोन आं जिसिबां लाब खालामखो दा 5 मिनिटनि गेजेराव आङो 6 रां लाब खालामबाय बे लाबा गाबोन नैबे बेलेन्सआव एड जागोन थ' नोंथांमोना बुजि मोनबाय बोरै शेयार बायनानै फैसा इनभेस्टमेन्ट खालामो शेयार मार्केटाव फैसा इनभेस्टमेन्ट खालामनाय माने नोंथाङा कम्पानिसफोरनि शेयार बायनांगोन आं दा मोन 6 शेयार बायनानै नोंथांमोननो खिन्थिबाय आरो 5 आरो 6 मिनिटनि गेजेराव नोंथांमोनसे आङो 6 रां लाब खालामनानै दिन्थिबाय दा नोंथाङा जुदि 1000 थाखानि माल बायनाय मोनबा लाख थाखानि माल बायनाय मोनबा गोबां हाजार लाब जागौमोन आङो नोंथांमोननो जास्ट 500 रांनि एप्रक्सिमेटलि 600 रांनि आङो बेफार खालामना दिन्थिबाय ट्रेड खालामना दिन्थिबाय आरो बेयाव 5 मिनिटनि गेजेराव आङो 6 रां लाब 6 रां प्रफिट नोंथांमोननि सिगाङाव खालामनानै दिन्थिबाय थ' नोंथांमोना बुजि मोनबाय जानांगौ बुजि मोनदोंबा भिडिअखौ शेयार लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव थ' दिनैनि थाखाय बेखिनियानोसै गोजोन्थों बाय बाय सि इउ नेक्स्ट